गुड मर्निं गाइस दिनै गोदान कन्टेन्ट लानानै नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैलायबाय। कन्टेन्टआ जोबोद इम्पर्टेन्ट आरो बेनि बिखया जाहैबाय अरुणोदय फर्म राननानै लोगोसे फैसा होलाय लालाय खालामलायनानै नैबे समाव मडेल कड अफ कन्डाक्ट जानाय समाव बेबादि खामानि मावनानै हमजादों। दा बे बोरै हमजाखो आरो सोर बिथांमोना सोरखौथ' बुंनांला, बेखौ नोंथांमोन रायजो राजाफ्रा मिन्थिखायो। दा बर्थमानाव सोर अरुणोदय फर्म रानो आरो बेजों लोगोसे मडेल कड अफ कन्डाक्टनि बे बुब्लियावहाय बिथांमोना फैसा एक्सचेन्ज खालामलायनाय होलाय लालाय। दा बे जोबोद लासिंसिं बाथ्रा। बिथांमोना जोबोद गियाननि खोथा बुङो, नाथाय बिथांमोना मिथिखानानैबो मिथियै बादि लासिंसिं खामानिखौ मावदों। अब्ला नोंथांमोना भिडिअ क्लिप्सखौ ससे नायग्रोदो। पैसा ओलाई दियक पैसा কি চলি আছে আপোনালোক গম পাই না? হা পইচাটো কিয় লৈ গৈছে, কিয় সোমাইছে এইফালে? ওই যে ওই ভিতরে আছে পেছনে নবি बिसोरनो मानसि सेंग्राफोरा लिंहरलाय, सेंग्राफ्रा नोंसोर इलेक्सन कड अफ कन्डाक्ट जाबाय, ओमफ्राय दा नोंसोर बिदि खालामगासिनो दं। हा मानो खारजोबखो? मिटिंथ' नङाना बियो, फैसासो रानदों। अरुणोदय बे फर्मालाय हेलो एवरीवन, वन सेकेंड वेलकम बैक टू द चैनल। दिनै गोदान भिडिअ नोंथां बयबो गोसो गोथार बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां। स' भिडिअ क्लिप्सखौ नुनो हाबाय, बुजिनो हाबाय। दा बिथांमोना सरकाराव दङ बिजेपि आरो इउपिपिएल एलायन्स। बिथांमोननि जुथाइ गोहोआ दिनै फर्म रानगासिनो दं। गामि गामि रायजोफोरनो खोथा होदों अरुणोदय मोनगोन। इलेक्सनाव देरहानायनि मुङाव मोनसे नङा मोनसे टेकनिक, इलेक्सन फोसावदिं मेलाव थांनानै मोनसे नङा मोनसे डिप्ल'मेटिक पलिसि बाहायनानै देरहानायनि लामाखौ बयबो पार्टिया लायो। बिपिएफआनो जा, इउपिपिएलआनो जा, बिजेपिआनो जा, एजिपिआनो जा, कंग्रेसआनो जा। नाथाय नैबे दा प्रेजेन्टआव मडेल कड अफ कन्डाक्ट सोलियासै। ओइ সময়त तेखेतসকলে बिथांमोना बे समाव माबोरैहाय बेबादि मोनसे फर्म रानखो, बेथ' आयेन बिरोधि। दिनै बेखौ आयेननि हेंथा खामानि होननानै बुंनो हायो। आरो बेजों लोगोसे मिथिं दावथिं नङाजासे बेवहाय जमा जानानै बिदि जमा थानो मोना। उइदाउट एनि रिजन बिदि मोनसे जमा खालामनानै फैसानि एक्सचेन्ज होलाय लालाय बे बुस्थुखौ खालामलायनो मोना। अरुणोदयानो जा गुबुनानो जा होलाय लालाय फैसानि बे मडेल कड अफ कन्डाक्ट जानाय समावहाय। आरो बिथांमोना अरुणोदय फर्मखौ बेबायदि खालामनो मोना। नियमनि बायह्रा बियो लासिंसिं बाथ्रा। बिथांमोनानो गोबां गिदिर लेक्सार होयो, आयेन कानुननि लेक्सार होयो, नियम नितिनि लेक्सार होयो। नाथाय बिथांमोनानो बे नियम नितिखौ गभर्नमेन्टनि जानानै गभर्नमेन्टनि माखासे दोलोनि कर्मिफ्रा बेफोरबादि मावोब्ला खम लासिंसिं बाथ्रा। नोंथांमोन रायजो राजाफ्रा बिनि सायाव मा कमेन्ट होयो होबानो जाबाय, आं नेनानै थागोन। आरो भिडिअ क्लिप्सआव नुनाया बिथांमोना जेबो मिडियायाव फैनांजानो गिनानै, केस फाइल जाजानो गिनानै, गावसोरनि गोरोन्थि मावनायखौ बुजिखानानै बिथांमोना फंसे बाथ्रा बुङाखै, खोरखि खोलाजों एरसोनानै सोट थांखुमाजोबदों। बेयो जोबोद लासिंसिं बाथ्रा। अब्ला साननानै नायदो, गेना गोरोन्थिखौ सोर, बबे पार्टिया, बबे दोलोआ मावग्रोयो?
आरो बिथांमोननि डिप्ल'मेटिक पलिसिफ्राव मा दं हदाय बेबादि मोनसे आयेन कानुनखौ ब्रेक खालामनाय बे जोबोद लासिंसिं बाथ्रा। आरो मोनसे खोथा गुसुंबाव हब मन्त्रि बिथां चन्दन ब्रह्म सारा मोनसे खोथा मेल मिटिङाव थांनानै बुंगासिनो दङ नैबे समा खौसे जानानै दिल्लीयाव MP फाथायहरनायनि मोनसे सम 10 बोसोरा ओरैनो एंगारबोनाय हिसाबै 10 बोसोरा एंगारहोबाय बे सैथो। नाथाय नोंथांमोना जे जाय केन्डिडेटखौ दिल्लीयाव फाथायहरगोन बियो NGनि केन्डिडेटसो। आमार रिजनेल दलरफोरा सेलेक्शन हुआ UPPL निफ्रायबाबो NGनि जानानैसो। दिनै NGनि थाखायनोथ' BJP गभर्नमेन्टनि थाखायनोथ' जोंनि माखासे खामानिफ्रा आनफुलफिल जागासिनो दं, माखासे फर्मुलानि गेजेरजों गोदोलांगासिनो दं। बेखौ बिथाङा नुनानैबो नुयै बादि लेक्सार होगासिनो दं। आरो दिनैनि समाल' मानो खौसे आमी हदाय इउनिटि हबोला बेखौ बयबो बुंबोगासिनो दं, नाथाय जानो हाया। दा नोंथांमोना बे हब मन्थ्रिनि सायाव मा साननाय दं बेखौ कमेन्ट्सआव हरबानो जाबाय। स' दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।